बियाबाव गेलेनो थाखाय थियारि नोंथांमोना? जोंनिफ्रायथ' दासिमबो जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड जोङो दानानै लानो हायाखै। फैबाय थानाय समाव जेब्लानोखि जोङो सेन्ट्रेल कमिटिखौ फुल प्लेजेड दागोन अब्लानिया जोङो फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव माबायदियै बाहागो लागोन बेनि स्ट्रेटेजि पलिसिखौ जों बानायगोन आरो बिनि उनाव जोङो केन्डिडेटफोरखौ घोषणा खालामलांगोन फारि फारियै। आसा फारि लाखिदों जोङो जे माब्रैबा जोङो मेजिक नाम्बार मोननानै सरकार दानो हागोन बेबायदिनो नोजोर बोनानै जोङो केन्डिडेटफोरखौ होलांगोन। दिनै मोनसे पार्टिया अबेबा समस्थियाव केन्डिडेट होनाय नङा बेथ' जानोनो हाया। जे फैबाय थानाय समाव जों बेफोरखौ माबायदियै केन्डिडेटफोरखौ फोसावनाय जायो आरो माबायदि स्ट्रेटेजि पलिसिफोरजों जोङो मावफुंलांनो हायो बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावलांगोन आरो केन्डिडेटफोरखौ जों फोसावलांगोन। आरो दिनै जोङो रायजो राजानि अनसायनायखौ ओरैबायदि मोनदों नांगौनिबो बांसिन जोङो रायजो राजानि अनसायनायखौ मोनदों। जोंहा दिनै थाखा फैसा गैया जानो हागौ नाथाय रायजोआनो जोंनि सम्पति जानानै ओंखारदों। रायजोआ जोंखौ सहाय खालामदों आरो रायजोनि सहायजोंनो जोङो फैबाय थानाय समाव अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ गोथार सिमांखौ लानानै सरकार दागोन। हानजाया जोनोम जानायनि 2 दाननि उनाव दिनैनि बे क'क्राझारावहाय गाहाय मावखुलिखौ बेखेवबाय। मा फोरमायगोन? 2 दान नङा दानसेनि उनाव जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जोनोम होनायनि दानसे उनाव जों दिनै क'क्राझारावहाय जोंनि हेड अफिसखौ बेखेवबाय बालागावआवहाय। बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों। जोंनि हानजानि जा फिरफिला बेखौबो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय बेयाव बिरहोनाय जाबाय। ओमफ्राय गोबां रायजो राजानि मददजों जोंनि दिनैनि हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो दासिम। दा नैबे दिनै मावखुलि गोदान बेखेवनायजों लोगोसे गोबां जयनिं जानायखौ नुदों। मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिबो दानाय जादों। सोलिगासिनो जथुम्माया आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव जे गुबुन गुबुन हानजानिफ्राय गुबुन गुबुन ब्लक प्राइमारिफोरनिफ्राय गोबां सुबुंफोर दिनै एपिबि हानजायाव लोगो लाफैदों, जइन जाफैदों। बेनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनखौ साबायखर बावो। बेबायदिनो गोबां जायगायावबो जोंखौ जायखिनिया दिनैसिम कन्टेक्ट खालामदों मेक्सिमाम जायगानिफ्राय जइन जानोनो एबा हाबनो थाखायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ। खिन्थु जोङो सम होनो हायाखै। जों स्ट्राक्चार बानायनायावहाय एसे बांसिन गोसो होगासिनो दङ। जों लासै लासै दिनैनिफ्राय जागायजेनबाय जयनिं प्रग्रामखौ आरो बेबायदिनो जोङो लासै लासै आवगायलांबाय थानोसै। रायजो राजाफोरनिफ्राय जों साननायनिख्रुइ माने बांसिन जोङो अनसायनाय मोननो हादों। माने मानसिफ्रा जे नेनानैसो दङमोन बेबादि हामजानायखौ जों फोरमायनाय मोनदों। बेवहाय जों गोजोननाय मोन्दों। जों मालाबा मालाबा सानो जे जों माबादि आवगायलांनो, खिन्थु जेब्ला रायजोनियाव थाङो बा जोङो गुबुन हाबाफारियाव गुबुन जायगायावहाय गुबुन सुबुं लोगो मोनब्लाबो बयखौबो जोङो हामजानाय फोरमायनाय मोन्दों। बेनिखायनो जों गोजोनदों आरो गोबाङा बुङो जे बे गोबावसो जाबाय, सिगाङावनो दानांगौमोन, सिगाङावनो खालामनांगौमोन होननानै। ओमफ्राय जोंहा गोजोननाय दङ। अफकर्स NDFBनि बेसाव दानाय बे हानजानि बियो जों नैथि होननानैसो बुंनांगोन फर्मेलि। 1996 एबा 1998 मायथाइयावनो NDFBआ PDF होननाय मोनसे हान्जा दानानै होदोंमोन, जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय 9 MLA आरो सासे MP हरनो हादोंमोन। स' बेनि उनाव गोबाव सम गेप थाबाय। दा जों आसा खालामो एक्स NDFBफ्रा जि लुबैनाय हास्थायनाय दङ हारिखौ सिबिनायखौ, जों बेखौ गोथारै आवगायलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। डेफिनेटलि जों जि फैबाय थानाय BTC इलेक्सन जों बेवहाय जोंनिफ्रायबो बाहागो लागोन आरो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव फुल्लि बाहागो लागोन। बेबायदिनो बिसायख'थियावबो बाहागो लागोन। दायो जोंहा स्ट्राक्चारा कमप्लिट जायाखै, उन्दै अबस्थायाव दङ। जों आसा खालामो फैगौ मास मोनसेनि दानाव स्पेसियेलि बे मे दानावहाय जोङो गासैबो स्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो हागोन। डिस्ट्रिक्ट ब्लक एबा प्राइमारि कमिटि दानायफोरखौ बिनि उनावहाय जोंनि बिसायख'थिनि प्लानिंखौ जोङो जागायगोन। बेखौथ' जोङो दासिम जोङो सावरायाखै, खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ। एनि पलिटिक्स एभ्रिवेर हल वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो। बेवहाय वी आर अपेन, जों अपेन, खिन्थु दासिम जोङो बेनि बागै जोंनि केबिनेटआवहाय सावरायथ'वाखै। ओरैनो एडमिनिस्ट्रेसननि जिथु बेबस्था बेखौ नायोब्ला जों माने एसे उइक जालांनाय बादि नुदों। प्लास जोंहा पलिटिकेल जेब्ला राइट्स दङमोन, हिस्ट्रिकेल जेब्ला जिखिनि जोंहा राइट्स दंमोन बेफोरखौ जोङो
खमायलांगासिनो थानाय नुदों आरो जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जेन जों दिनै एसे खोमालांनो हमदों बिदि नुदों आरो बे रोखा नुजाजोब्बाय गासैबो बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय जों आवगायबोदों जास्ट माने रैखाथि होनो थाखाय थेंक इउ এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन